नों मासे पायखाना सिंनि थाम्फैसो नोङो गावखौनो हिर' सानोना बर'नि गेजेराव ini nama जाबाय ब्लू मास्टार माने पाम्मारा एक्टर अच्छा रायजोफोर बे मानसिया मा बेमार जादों नोंथाङा मिथिगोन ना बेनि जा आलु बेदर दरनै ना बे दरनैनि दरसेया गोदोर दरसेया फिसानो ओंखायनो दा अपारेसन इखो खामगोननो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बराव होनाय जाबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला SBB7 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआनो जागोन मा होनो बे बड'लेण्ड टाइगार सरि बड'लेण्ड टाइगार नङा बेनि नामा मा होनो पायखाना सिंनि थाम्फै पायखाना सिंनि थाम्फै बेनि सायाव जागोन दिनैनि गोदान भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय आरोना बेनि नामालायनो बड'लेण्ड टाइगार लासिं सिं बाथ्रा बेनि नामा मा जाथावथाव नोंसोरबो मिथिखागौना बेनि नामा नङा बड'लेण्ड टाइगार नोंथांमोनाबो मिथिखागौ बेनि नामा बड'लेण्ड टाइगार जाथावथाव नामा होननानै नाथाय नङा बेनि नामा बड'लेण्ड टाइगार मालाबाबो जानो हाया ना नोंथांमोना मिथिगौ बेनि नामा जागोन पायखाना सिंनि थाम्फै मानो होनबा बेना खुगाल' अनलि बेना खुगाजोंल' मावो नाथाय बियो पायखाना सिङाव थानाय मासे थाम्फै अनलि खुगाजोंल' बुंनो हायो बे बाथ्राखौ नाथाय बियो मोनसे खामानिखौ बियो जाफुंहोनो हाया लासिं सिं बाथ्रा नङा होमबा बियो मालाबाबो बे मोनसेबो खामानि साक्सेस खालामाखै नाथाय बियो गिदिर गिदिर बाथ्रा बुङो सोरनिबा पारपसाव बियो एथ'मानि गोदोर गोदोर बाथ्रा बुङो नाथाय मोनसेबो जाफुंहोनो हाया लासिं सिं बाथ्रा बड'लेण्ड टाइगारलायनो बड'लेण्डनि नामखौ नोङो दाला दे आं बुङो मालाबाबो दाला बड'लेण्डनि नामखौ नै जोंफोर लानो हायो मानो होनबा जोङो रावनिबो गाज्रि पारपसाव जोङो मालाबाबो भिडिअ बानायनो साना नाथाय नोंसोर बायदि गोदाव सोराव बैसोआनो गैला थेवब्लाबो जाङियानो मानो ओरै गिदिरनो ओरै फिसानो बेबायदिनो बाथ्रा बुंग्राजों मालाबा भिडिअ बानाया खिन्थु नों लाबोनायखायसो बुंनाय जासिगोन जों नै बे बिथांमोनहा खोनाबायना मा होनो पायखाना सिंनि थाम्फै नोङो नों मासे पायखाना सिंनि थाम्फैसो नोङो गावखौनो हिर' सानोना बर'नि गेजेराव नों नोङो नै जोगोनार नों थाइसे जोगोनार गेसाव नों बबेनि बड'लेण्ड टाइगारलै नों बड'लेण्ड टाइगार बायदि मोना नामा अह नै बेटा जोंनि बडिखौ नाय नोङो नै नों बायदि किडनेप फाननानै जाग्रा साइज महर नोङो मिथिबाय मिथिदों दासान्दि अखा हागासिनो दै आरो दैबाना एसे जालुगासिनो नोंनि महरा सोलायलांदों खोनाबाय नोंथ' आंनि जाथिबो नङा खुरमाबो नङा आदैबो नङा मादैबो नङा माबाबो नङा आमायबो नङा नोंखौ आदैबो जाया आदाबो जाया आं जेबो जाया नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया नों सासे बुरबक दुनियानि मैथा खिन्थु आं फंसे बाथ्रा दं मोनथिनानै दासान्दि फुरा अखाया रानिं दैमासो सोलिबाय दै आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा दङ बाना जालुगासिनो नोंनिया ओरै मोनसे बेजों लोगोसे देरै दुं थाखा होनलांनानै नोङो नोंनि सेहेरा गाज्रि जाबाय दै नोंनि सेहेरा गाज्रि जालांबाय नोंनालायनो अखा बारा हाबा दै देरबा बै अस्त्र फस्त्र होननानै देरो आं मिथिगौ
दै थगायनो नाजाखा मिथिबाय नोङो आदा जेम्सजों आदा एनिथिं एमजेजों जुजिनो दानाजा लोगो दं दे बेना मिथिबाय नोंलाय मा दं जाम्बा नों साबसक्राइबारा बेसेबां लाफा मैगं एवनानै जागासिनो ओरैजाय लाफा मैगं नोंसिनि जायो एवनानै जाबा नोंसिनिल' जायो दे नोंनि साबसक्राइबारा खेला मोनदों नामा नोङो आंजों जुजिनो ओरै सौलायनोबो रोंबावसै आङो जाम्बा नोंबायदि पाइकाना सिंनि थाम्फै जाम्बा जादों नामा नोङो जाम्बा जादों नोङो नामालायनो बड'लेण्ड टाइगार लालायबावो जाम्बा नों बड'लेण्ड टाइगार नामा गोदावथार पाइकाना सिंनि टाइगार ला नोङो पाइकाना सिंनि थाम्फै पाइकाना सिंनि थाम्फै नों बायदि मानसिया बर' हारिनि भिडिअ बानायनो समायाथाय जाम्बा जादों नामा नोङो नों बायदि मानसिया बर' हारिनि भिडिअ दालाबो गुबुन हारिनि भिडिअ लाबो मानो होनबा नोङो नोङो गुबुन हारिनि हिन्जावनि सायाव बुग्दावनो होग्रा मानसि खयबार बुग्दावनो नोङो गुबुन हारिनि हिन्जावनि सायाव नों जाम्बा जादों नामा नोङो दे बिजों बुजिनोबा फै चिरां डिस्ट्रिक्ट काजलगाव अभारब्रिजआव सानैजों बुलायनाय आं रोङा आं गावजों गाव बुलाया आं खोथाजोंसो बुलायग्रा मानसि दै गावजों गाव बुथारलायोबा महापाप मिथिबाय गावजों गाव बुलायलायोबा महापाप दै खिन्थु बुलाया आङो आं रावजोंबो नांलायाबो नांलायनो गोसो जायो नोंसोर बायदि मानसिजों नाथाय आं बुलाया दे खोनाबाय काजलगाव अभारब्रिजआव फै सानैजों खुगाजों नांलायगोन नों बेसेबां लेखा फरायनाय नों दुनियानो गोबोरखि मानसि गोबोरखियाबो दाम दंबावोसो खिन्थु नों गोबोरखिबो न'निबो दाम गैया मोसौ होनबाबो मोसौआ दाम दंबावो मिथिबायना मोसौआ ओरैबायदि जोंनि सम्पति मोसौआ सम्पति जोंनि सम्पति मोसौआ जों मोसौखौ अनेक खामानियाव बाहायो मोसौनि खियाबो जोंनि हासारबावसो नाथाय नों खिन्थु जिर' दाउदैलै नों दाउदै जेबो खामानि गैयालै आइया जेबो गैया नोंखौ हासिबजों होगोरसै हासिबजों आंनि 8 नाम्बार सेन्देला या नै 8 नाम्बार सेन्देल नोंखौ थाव होगोन नाथाय बुथारा आं बुथारा मानसिजों मानसि बुथारलायोबा दुनियानि महापाप नांगोन आंनाव खिन्थु आं नोंखौ बुथारा दे नों बायदि सासे जाम्बा मानसिजों आंजों जुजिया आङो खुगाजों बुंगोन नोंखौ फै क'क्राझार सरि क'क्राझार बुंफ्रांसैमोन काजलगाव अभारब्रिजआव फै आं नोंखौ लोगो हमनानै दे नोंखौहाय लोगो हमनानै आङो नोंखौहाय आङो आथिनानि साहा लोंहरनाय रा आथिनानि साहा लोंहरगोन आं नोंखौ फैसाय साला बुलायनो नामा आङो नोंजों बुलाया आङो नोंथ' दुनियानि फाल्थु मानसिलै खोनाबाय नै खुगाजों बुंगोन नोङो नै जेबो खामानि गैया नों सासे मानसिया मिथिबायना नै बुरबाव जोंफोरनि बडिखौ नाय थेवब्लाबो बुलायनो गोसो गैया जों नुदों नै जाम्बा अमा जानानै जानाय बियो नै अमा जानानै जानाय नोंथ' अमा मोनजायाना दस्रा हारिनि हिन्जाव लानानै अमा मोनजाया नोंलाय जों अमा जाहोखोमा बेखौ जोंफोर अमा जायोलै जामानै नाय बडिफ्रा
नै नुबाय बिखुनजो हरनाय बियो जाम्बा सान्दिनि माला नों दं नामा बुरबक दिसिदों जों नै बिखुनजो हरनाय सान्दिनि माला दं उनाव नुबाय बुदिखौनो नुबाय नोङो अमानि ब्रा बे जाम्बा अमानि बुदिया फैलाय नुदों नोङो नों बड'लेण्ड टाइगार जोगोनारफोरखौ अबाव बड'लेण्ड टाइगार नै जोंफोरसो लानाय बड'लेण्ड टाइगार बडि दं मा जानानै नै फैलाय बुकडाउन होनो काजलगाव अभारब्रिजआव जाम्बो साइस मानसि अबेयाव जोनोम जाखोलै नोङो सोरजों थाबाय नोङो जाम्बासोनो एफा दादागिरि जाम्बासो बड'लेण्ड टाइगार नोमानि खिबुनि गार होननाय जादों खोमा ना नोंनि नामा जाबाय फायखाना सिंनि थाम्फै बेनोनो जांनिया माबा माबि दानि गथ'फोरखौ फोरोंनो होबावदोंसो आयै बोरायबायलै नोङो जाम्मा नै जोङो दारि दुरि लानायखायसो जोंखौ बैसोगोरा नुयो भटार कार्डआव आंनि माबाखौ देखाय नामा नोंनो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं नों आंनि बिफा जानो समायो खिन्थु जोंखौ बैसोगोरा नुयो जोगोनार नै नोंखौ आङो काजलगाव बाजाराव सासे हासिब सिबग्रा नांगौ दे बावहाय दोनफैनोसै आं नोंखौ जुदि नों फेरले पेटे जाला माला भिडिअ बानाय 2000 3000 भिउ जायो भिडिअआ 10,000 भिउ जायो भिडिअआ बाद दे नोंनि इउटुब चेनेला जोगोनार बेगर जोंथ' इउटुब चेनेलजों फैसा खामायनानै जाग्रा नङालै जोगोनार बेगर नोङो फैलाय काजलगाव बाजाराव हासिब सिबनो 15,000 गोनां नोंनो मासाव नों भिडिअ दामानाय नोङो जोगोनार नोंखौ आं काजलगाव बाजाराव हासिब सिबग्रा दोनफैनोसै जाम्बा बुरबक फैलाय बेबायदि समायगोन नोङो गैला महरा बै किडनेप फाननानै जानाय साइस थांबाय नोङो किडनेप फानो खोमा ड्रेन राइट सोबो खोमा बियो आरो बै माबा माबियाबो गरसे ओरै गरसे इसिनिनो बेबो रानलांजोब्बाय मथा मथि दासान्दि अखा फुरा अखा 2 मास जाबायना बेना फुरा रानलांबाय आरोना रानलांबाय दासान्दि अखा हाबा माबा ओरै गिदिर जायोनो गामसा जायगा थोगौलायो बै सिंनि माबा गाव खिथानाय बे बादामालिया बिदिखौ गाननो हागौलाय जाहैदों बिदिनि थाखाय बिनि सेहेरा गाज्रि जाबाय अस्त्र देरै ओमफ्राय बियो 2 बेटारि टर्चआबो बेना 2 बेटारि टर्चआनो मोनसे बेटारि गिदिर मोनसे बेटारि फिसा जायो गैला बियो सेस अबस्था गाज्रि नोङो फायखाना सिंनि थाम्फै नोंनो गावखौ दुगा होननानै लायोबा जों आरो मा बुंबावनो गाज्रि जामोन हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखै डिसलाइक खालामनानै आनसाबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आरो थेंक इउ आं खुलुमबाय।